गरमजों थैसिगौमोन बानायथायासै अला थैसिगौ जा हरदो दिनै Welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय आरो फिन खेबसे फनबाय थाबाय बेखौबो आसा खालामो गासिबो मोजाङै दङ ओमफ्राय नै जों दिनैहाय दख'ना गानजोबनानै रिल्स बानायनो नागिरदों बबे खालामगोन जों बङाइगावनि बै टि गार्डेन दंना बिथिंजाय बानायगोन जोङो ओमफ्राय जोंजों लोगोसे सासे लोगो दंबावो ओमफ्राय नैबे दङ ओमफ्य केमेरामेन दङ आं दङ गाइस ओमफ्राय दा जोङो थांसै ओमफ्राय माखासे खालामनांगौ रिल्सफोर दङ सेभ खालामनांगौ बैसागुनि बैसागुथ' फैगासिनो बैसागु मोनहांबायना लोगोफोर गोसोआ फैगासिनो नालाय एसे उरां फारां मोनहांबाय दा जोङो बोथोरजों लोगोसे बोथोरजों लोगोसे गरम जानानै दिनैहाय जस जानानै जोङो दिनैहाय गासिबो जोंनि बर' ट्रेडिसनेल ड्रेस माबा मा होनोमोनलाय दख'ना बिदन गोजा गाननानै ओमफ्राय नैबे गाननानै जों दिनैहाय रिल्स बानायहैगोन नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्टारेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ नायनो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बेकग्राउन्डआ गाज्रि खोनाबायदां न' मावगासिनो जोंना खालामगासिनो ओमफ्य जोंना बेरा ओरैबायदि मिसि इगनर खालाम दे गाइस जेबो नङा इगनर खालाम इगनरिं होनो ना स' नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिसोर गासिबो बयबो सिख्लाफोर दे दा समायना समायनाथार नैबेनाबो इउटुब चेनेल दङ साबसक्राइब खालाम गाइस सासे दंबावो लारि साबनो होनखाया दायो बिसोरो रेडि जागासिनो हेल' गाइस दा गाबनायखौ जाबाय नै थैसां ओरैसो नै गेटखौ खेव नों गाखोदो दे आं खेवनोसै माबा लांफैब्रबदों आङो दा हरफिनगोननो हाबाब मेम' बायनोहाय नै बेहा सासेया मालाय ओंखारबोगासिनो दं ओइ सेन्देला सोर मिनिखो ओइ सेन्देला बावदोंसो ओइ प्रियंका सेन्देला दा लांफैसैलै जायो दे जायखिया दा गाननोल' नांगौ आरो हजोंहाय Museum chicken जों दा भिडिअ खालामफैखांनानै ओंखाम जाबाय ओंखाम जाखांलायनायावसो ब्लगखौ बावबायमोन खालामनो ओमफ्राय ओंखाम जाखांलायबाय नै गासिबो मेंबायमोन नालाय जोङो बेहायसो नै दासो लानो रोंबाय माबोरै जाखो ब्लगा गरमजों थैसिगौमोन बानायथायासै आंना लास्टआवसो जायो ब्लगानो Hello guys. Chứ là phải chi mà. Cái khăn phần chưa là. Là có siêu. Hello guys nè. Ta trong quay giờ này đó nè. Quay khắp mi. Anh đi qua đi lúc này đi lúc này. Quay giờ này đang coi. Chị đâu có nôn cho mình chị. Cứ để cô nè. Morning. Good morning everyone. नै दा जों सिखारनानै ब्रेकफास्ट रेडि खालामगासिनो जोङो. ओमफ्राय बिनि उनावहाय जों एसे बाजार खालामनांगौ दङ माखासे बुस्थुफोर बाजार खालामहैसै आरो स' नायलांबाय थाबानो जाबाय दे नोंथांमोना दा गारि खारगासिनो जों मा लायनो नागिरदों
ฮันนูอาโย่ जायगाया मोजां ना बेसोरो อืม खाथिना बाजार खालामना อืม नों नै ओंखायनो Itu kita bisa awak. Aku maju sana gitu. Kau pada bazar kalau lebih deh bazar. Dah sanin kamdan rumah. Boleh mana boleh lah. Hôm nay lương lần dàn hai cái gì? Đó. Cái đấy. Đó. Đi này. Lương nào nó rắc lại. Mà chỉ muốn bây giờ đấy. Ủa chắc cái rắc thôi là cái này. Ủa ba đâu nang ada yang. Mà rắc lại là Chúng ta bây giờ chung là này là hay. Sao có đi la hay? Sao có đi lại mà có lại xin nạp chứ. Ủa dia bisa thấy. Ủa sao cái đi một đứa mà. Tìm một lần hả? Đây. Không được rồi đó à? Đây. Xong rồi sao vậy? Oi, si bara udah. Jangan sini sana. Ini pada sana. Oleh bis ketun darah ini dan saya. Bagus bis kamu sebalik. Coba disuruh mama disuruh dulu nih mas apa? Tahu sana, nasi tahu sana. 400 gram হবো 120 টাকা নিন Oh, 20 টাকা কমালাম আজ ada. Sana, langsung udah. Ya. Sampai muncul.